Good morning everyone, welcome to my Opina Wasmitagi channel. The morning गोजोन फुंबिलि दिनै माने पुने थांदोंमोन ना पुनेनिफ्राय मैया दाख्लै सफैदों बेनिफ्राय दिनै फुङाव मैखुन खोदों खेबसेबो नोंसोरनो देखायदोंमोन मासरुम मैगं दिनैबो देखायगासिनो दिनै फुङाव बेखौनो भाजि जागोन सबावा नायलांबाय थादो भिडिअखौ मोजां मोनोब्ला बिथिंहायनो दोङो नै न'आबो आधा बानायनानै दोङो जायाखै खानो थाखाय खादा लाखाबाय नैलाय बेनो मैखुना ओंखाराखै एसेल' ओंखारदो ओइ सिङावबो दङ मोनसे एखो खाग्रोगासिनो दे बिदियासो बांसिन गोथाव आरोना लोगोफोर माने गिदिर जासिनबाला गोथाव नङा इदि फिसा फिसायासो गोथाव माने जानो मेजेम मोनजायो मामिया मैया खानो नागिरनायमोन नै इसाङा सेवनानै थाजोब्बाय आरोना इ सिङावहाय नुवासै खोमा सेवनानै थानायखाय नुवासै खोमा मोनब्रै मोनबा खालाय सेवनानै थाबाय मैया संनो नागिरदोंमोन आरोना संनो मोनासै सेवना थानायखाय मोनासै इसांखिनिखौ मोनबायना लामाबो सिबनो दं ओइथिंजाय लेथ्रा जाजोबना दङ एसांखिनिखौ मोनबाय जिंगु गुङावहाय सोमना दोननोसै आरो दसे होमबानासो जिगाबनि लेथ्राफोरा खारगोन ना सोमना दोनबासो सोमना दोननोसै बेखौहाय होमबानासो जिगाबनि लेथ्राफोरा खारगोन ना बाल्थिङावहाय सोमना दोननोसै नै जोंहा बस रोदा ना मा होनो बस दंफां बेलेगा मा होनोथाय मिथिया बोरमाफोरा सेस जाजोबना दोनदो आरो फुलफोरखौनो सोमना दोनबाय ने बेखौ दा दसे 10 मिनिटसोनि उनाव बोखांनानै सुगोन आरोना ओंखामा जाबायना जायासै ना हयबो लेथ्रा जाजोबदों खोमसि सिटि गाबनायखौनो खोनायासै आङो जाबायना जायासै जाबायदांलै दायो लामाखौहाय सिफैनोसै लेथ्रा जाना दङ हनै बिदिसो मैखुनखौ हाखांबाय नै गोरलैया आरोना गोरलैया बांसिन गोथाव जानो ओमफ्राय नैबे बाङाय बिबार बारस्रानाया मोनसे गोथाव जानो टेस्टि संना जानोसै दिनैसो मोनजागोन नायलांबाय थादो भिडिअखौ दिन्थिलांबाय थानोसै नोंसोरनो स्किप खालामालासे नायलांबाय थागोन पियाज ओमफ्राय रुसुन बानलु ओमफ्रायो जिरा मस्ला ओमफ्राय चिकेन मस्ला स' बेसांखिनिखौ होबानो
गोथाव मोनजायो दायो मैखुनखौ होनोसै मस्ला लायो काट मस्ला बेखौहाय काट मस्ला होनो जोंनिथिं नारेंखल बिदै खालामबाय काट मस्ला ओंख्रियाव होनोसै ओमफ्राय ओंख्रिया मायो जों गामियानो लोगोफोर मैखुनजों जाखांबाय दिनैबो ओंखाम मैखुनजों जाखांबाय दायो आयं लाहानाव थांनो नागिरदों स' आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार लोगोसे आरो साबस्क्राइब खालामनो हागोन स' भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय बाय बाय